जोंनि बे मुराफारा गामिनि गावबुरा हिसाबै आं दिनै बे मोदाय बाथौ सिबियारि जानाखि बावहाय खारबोनानै जोंनि मुराफाराया बबे समनिफ्राय जों बाथौ सिबिनाय जाबोदों बिनि पक्षे दिनै आं फोरमायथि हरनो लुबैदों। दा माने जोंनि बे मुराफारा गामिया 1988 आव बावहाय जों खारबोनानै गिबि रायजो जाजेनफैनानै जों कमिटि गठन खालामनाय जादों। बेनिफ्राय 2012 नामा 12 आव जों मोदायखौ होग्रोनाय जादों। माने ओरैनो माबा फुजा गारजाखौ होनानै जों माबा फुजा होनानै जानाय जादों। दा बेनिफ्राय 2000 माबानिफ्राय 14निफ्राय जों माने खेराइ फोरबो खुंनाय जादों। दिनैसिम जों बोसोरथाम बाद खालामनानै बोसोरथामखौ खुंबाय थायो आरो दिनैसिमबो बिदिनो खुंगासिनो दङ। आरो जों खेराइ फोरबो खुंनानै मा उन्नति जादों मा उन्नति जायाखै बेनि पक्षे जों एसे डेभेलप फैनाय बादि जों मोनदों। दा खेराइ फोरबो खुंनानै जों न'खराव जोंनि मुराफारा गामिया जानो गैयै गोजा, सोरबा ना लायनानै खामला मुजिरा मावनानै जाग्रा गोजा जोंनि गामिया। दा सोरबा न'से न'नैसोल' खुनुरुखुम एसे हाल आबाद मावनानै जालाबायो। बिनि गेजेराव जों माने दा गहरमुरि 3000 खरि खांनानैब्लाबो एखमबा बोसोराव बिनि बांसिनबो खांनानै जों बे खेराइ फोरबोखौ खुंनाय जाबोदों सिगां बोसोराव। दा एसे खमाव फैबाय, एसे खेराइ फोरबो खुङै खुङै एसे उन्नतियाव फैदों। ओमफ्राय न'खराबो एसे डेभेलप जाबोनाय मोनदों जोङो। ओमफ्राय गामियाव माबादि जाथाय जादों माबादि मादों, दा बे जाथाय जानायफोरखौ सोर रुंसारि जानानै थांदों माबादि जानानै थांदों बेखौबो जोंहा खेराइ फोरबो खुंनानै जों मोनदांबोनाय जादों। बेनिफ्राय जों उन्नतिखौ मोनदों आरो गामियाबो एसे डेभेलपनिफ्राय डेभेलपसिन जाबोनो हमदों। दा ओंखायनो जों खेराइ फोरबो खुंनायखौ जों माने जेबो सानाखै, माने जों उन्नतियाव फैदों होननानै जों डेभेलप जादों होननानै जों सानगासिनो दङ आरो। दा बेनिखायनो जों दा देग्लाय जों 80 बार जाबाय खेराइ फोरबो खुंनाया। दा माने फैगौ बोसोराव जों खेबसे खुंबावनांगौ दङ। दा बेनिफ्राय 9थि जागोन। ओमफ्राय 9थि माबा जायोबा माने जोंनि बे देग्लाय बोसोराव ओमफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय जों माने दैयाव लोखि लायनायबो जाबावदों। बे दैयाव लोखि लायनाया दिनै बोसोरनै जाबाय। दा देग्लायजों बोसोरनै जायो। फैगौ बोसोराव बोसोरथाम जाबाय नामा? देग्लायजों बोसोरथाम जाबाय। दा खालमासि माने दै लायनांगौ माबा लोखि लायनांगौ गैला, एसे स्ल'यै जाबाय। गिबि समावथ' जों माने बे खेराइ फोरबो खुंनाया जों सिगाङाव माने 29,000जोंनो जों सिगाङाव खरसा खम जादोंमोन नालाय, दाउसा फारौनि दामा खम जादोंमोन। दा 29,000जों जों एसे खेराइ फोरबोखौ खुंनो हानाय जादोंमोन। दा एसे दाउसा फारौनि दामा राबाय। ओमफ्राय बे खाम दामग्रा देग्रा गासिनो अजा दौसिनिनि दामाबो राबाय। दा एल मोनसेनि एसे अभाराव थायो खोमा। दा बेबादि जानानै दं आरो दा जोंनि खेराइ फोरबो खुंनाया। नोंथांमोना जे खेराइ फोरबो खालामो, खेराइ फोरबोखौ माब्लासिम खुंगोन ना देग्लायनो? देग्लायनि माने देग्लाय लास्ट नङा, माने फैगौ बोसोराव जों खुंबावगोन। ओमफ्राय बेनिफ्राय 3 बोसोरखौ दोनथ'नानै माने जों आरो 3 बोसोरनि उनाव जों खुंफिनबावगोन। आरो जों बे जेसे खेराइ फोरबो खुङो जों एसे डेभेलप माने गामिया डेभेलप जानाय बादि जों मोननायखाय जों खेराइ फोरबो खुंनायखौ जेबो गाज्रि सानाखै। माने जों खुंगासिनो खुंगोन। बिदिनो 3 बोसोर बार खालामनानै 3 बोसोराव खुंबाय थानाय जागोन आरो बेबायदि। माने जों माने बेफोरजोंनो एसे डेभेलप जानाय बायदि जों गामिनि माने मोजां गाज्रिखौ जों मोनदांगासिनो दङ। माने साबसिननिफ्राय साबसिन प्रम'सनाव फैदों बादि जों मोनदों आरो। दा जोंनि नैबे मुराफारा खुंग्रिं एरिया बा खुंग्रिं हालामनि सिङाव थानाय मोनसे गामि आरो। दा बे मुराफारा गामिया खेराइ दिनैबो खेराइगोन। दा बे दिनैबो खेराइनायनि गेजेरावनो जोङो माखासे हाबाफारि लाबोनाय जादों। दा बे हाबाफारिखौनो जोङो मालाबाबो बावनाय नङा। माने दहाय माखासे गामिनिनो मानगोनां गावबुरा बिथाङा बुंलांखांबाय, माने बोसोरथाम जोङो खेरायो, बिनिफ्राय बोसोरथाम थानानै आरो इयुन बोसोर बेवहाय जों खेराइ हैफिननाय जागोन। माने मथे दा जोंनि नैबे खेराइ फुजाया
गोगोमैनो खरसा थांनाय जायो आरो थांनायालाय माने बुलि बाथौ धोरोम हिसाबै जोङो बाहाय गोगोमैनो खरसा थांनाय जायो। दा बिनि गेजेरावनो जोङो गामिनिफ्राय आइ आफानिफ्राय जोङो एसे एनै माने थाखा फैसा खांलायलायनानै दुखु खस्थ' खालामलायनानै गामिनिफ्राय जोंनि गामियाबो दासान्दि खेराइदोंब्लाबो 20 घहर बा 20 घहर बेखिनिजोंनो जोङो खेराइ फोरबोखौ फालिबाय थायो। आरो जोङो इयुनाव जोंनि गामिया देरोबाबो बा बारायबाबो बारायाबाबो जोङो बुलि बाथौ खेराइ फोरबोखौ जोङो जेब्लाबो फालिलांबाय थागोन। दा बे फालिनायजों लोगोसेनो जोङो माखासेखिनि गावनि बर' हारि गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोखानाय बे धोरोमखौ जों मालाबाबो नागारनाय नङा, जों बेखौ आसा थियो आरो। गोबां बाथौ धोरोम गामिफ्रा माने खेराइ बेबायदि फालिनायखौ नुनो मोना, नाथाय नोंथांमोना जे फालिदों, फालिनायनि गुबै उद्देश्यआ मा? फालिनायनि गुबै उद्देश्यआथ' बेनो, मोजाङानो जादों। सोंनायखौ आं मोजां मोनदों। माने बाहाय माखासे गोबां मिनिं थायो। बे मिनिंआनो जाहैबाय जाहा न'खराव सोरनिबा न'खरनिखौनो बुंनानै बुजायनो हायो। माने बाहाय बुलि बाथौआ फुजा फोरबन होयो, खुलुमो। दा बेफ्राव मा धोरोमनि जादों मा धोरोमनि जायाखै, सोरनिबा फुजिनाया जायो सोरनिबा फुजिनाया जाया। दा बिनि गेजेराव जोङो खेराइ फोरबो खालामोब्ला बेखौ जोङो थने थने जों देवसिनिगिरिनिफ्राय जोङो माखासे रिजाल्टखौ मोननो हायो। बिनिखायनो जोङो खेराइ फोरबोखौ खुंनाय जायो।